2013 मायथाइनि 11 डिसेम्बर खालि गोजां बोथोरनि सम रुनिखाथा हालामनि रायदोंबारियाव आर्मि रेड जादोंमोन आरो फेक एनकाउन्टाराव सानै बर' सेंग्राखौ गावथारनाय जादोंमोन आरो बिसोरनि मुङा जिरि नार्जारि आरो प्रानजित नार्जारिमोन। 6 थाखो आरो 10 थाखोनि फरायसामोन। बे जाथायनि समावनो आं बे खन्थाइखौ लिरदों आरो बे खन्थाइखौनो आं दिनै फरायनोसै। दा बोथोरा, दा बोथोरा माइ हानायनि, दा बोथोरा माइ हानायनि, रेदें रेदें सना फिथाइ बुथुमनायनि। दा गोरबो गोरबो जोसा माइब्रानि मोदोमनाय, दुब्लियाव नारा गोराननि रजं। दा मारामारिनि बोथोर, ओंखाम गोरलै जानायनि सिमां थिसननायनि बोथोर। दा बोथोरा गोदान जुलिनि सतबांसा लानायनि, बैराथिनि लुलिनायाव हाबाथिलि ओलोंगिनायनि, हाबा जिंलाव गुसु हरनि गोरबो सिंखावनायनि बोथोर। दा बोथोरा निहिर सिरिनायनि, खुवानि गुसु हरफोरा हारा सोमावग्लुंनायनि बोथोर। दा बोथोरा अर सायनायनि, रामोन्दामोनहा माइ जिगाबाव उन्दुनायनि बोथोर। गुसु हरनि थन्थ्रा नांनाय गोरबो बागदावखाङो सिलाइनि सोदोबाव, गुसु हरनि थन्थ्रा नांनाय गोरबो बागदावखाङो सिलाइनि सोदोबाव। जाहाबो दुंबुरुद माइ जिगाब, उन्दुदोंमोन बिदा फंबाय रुदु रुदाय। बेंखन फैबाय रैखागिरिनि जांगोन गाननाय जिउ लागिरिफोर। उन्दै उन्दै फरायसाफोर बिसोरो मोनथिस्लाबाखिसै एसेबां गोब्राब, एसेबां गिथाव जिउनि फरा। खर' सायाव सिमां गाज्ला लानानै उन्दुनायनि बिसोरहा जेबो मोन्थाय गैया। खर' सायाव सिमां गाज्ला लानानै उन्दुनायनि बिसोरहा जेन' मोन्थाय गैया। बुट जुथाजों हर हर जोखावफैयो हांग्रायनाय दर। पइन्ट ब्लेंकआव गावख्रुबो खर' बिखा सिमां गासिबो गासिबो। बेसे साजायबावनो नोंसोरो गुसु मेलेमजों एनकाउन्टारनि अगेन फावथिना गले गले? हाबा आद्रि आद्रि सानफ्रामबो माबोरै सोलायलाङो मद' जांगिला सेंग्राफोर। लासाव लासाव नोरजिया जायो हारिनि फाफोर नांनाय इयुन। दा बोथोरा गोमजोम गोमजोम, फोथायनो हाया गावखौ, सायखंखौ, आन्थोरफोरखौबो। दा बोथोरा खौसे जानानै इनायनि हेंथायै जुजिनायनि। दा बोथोरा बिग्रायनायनि जांख्रिथायनि। आखाइ आखाइ खासि लानाय सुबुंफोर ओंखारबोदो राजा लामायाव। दिनै खैफोदनि सम, दिनै गोब्राब अलखद। दा बोथोरा सुबुं मोनथाय बिख'नायनि। सैमा फाग्ला बुथारनानै बुद्रुनानै लांनाय बायदि आथिङाव दुरुं खानानै बुद्रुनानै लांजानाय लासफोरनि हखायै हब्रानायनि बोथोर, मोनथिबायना? दा बोथोरा सुबुं मोनथाय बिख'नायनि। सैमा फाग्ला बुथारनानै बुद्रुनानै लांनाय बायदि आथिङाव दुरुं खानानै बुद्रुनानै लांजानाय लासफोरनि हखायै हब्रानायनि बोथोर, मोनथिबायना? थै गदा गदि सिथ्लायाव थालांदोंनो हाथाय थाइनै, खानाय सथासे। नारा गोरानाव लेथेर फेथेर थैसाम मेलेम मेगन थाइसे। दा बोथोरा सुबुंथि रैखा खालामनायनि। दा बोथोरा गोरबो सोदांनायनि, जिनिर सुस्रांनायनि। दा बोथोरा। गोजोन्थों। साबायखर थाबाय खन्थाइगिरि होननानै सिनायथि मोननाय मानगोनां खन्थाइगिरि अन्जु बिथांनिसिम। बिथाङा।